बड' निउस नायगिरि गासिबो रायजो राजानिसिम गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय। दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो जाहाथे गोनां खौरांफोरखौ जेन मिस खालामा। लोगोसेनो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो लागै आखायाव लादों। बर' हारिनि बर' फिसा सनितपुर डिस्ट्रिक्टनि ढेकियाजुलि हालामनि नेलसन बर'आ आसाम जुडिसियेल सार्भिसआव उथ्रिसार जानो हादों। बिथांनि उथ्रिसार जानायाव दुलाराय बर' फरायसा आफादा बरायदों। गुरुदेब कालीचरण ब्रह्मनि दथि बान्था मोनगिरिनि मुंखौ फोसावनानै होबाय। खौरांगिरि मेलनि गेजेरजों गुरुदेब कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि डक्टर अजित बर'आ फोसावनानै होदों। 2024 मायथाइनि गुरुदेब कालीचरण ब्रह्मनि दथि बान्थाखौ गुवाहाटी परिजत एकाडेमिनि फाउन्डार श्री उत्तम टेरन बिथांनो होनाय जागोन होनना फोरमायना होदों। फैगौ 18 एप्रिल गुरुदेब कालीचरण ब्रह्मनि जोनोम सान। बै सानखालिनो बान्थाखौ गथायगोन होनना बुङो। बे बान्थायाव 50,000 केस, गांसे फोरमान बिलाइ आरो ममेन्ट बेफोरखौ उत्तम टेरन बिथाङा मोननो हासिगोन। बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट आसामाव जागायजेननाय समावनो लाख लाख रां पुलिसआ जब्द खालामदों। जि समाव मडेल कड अफ कन्डाक्टआ सोलिगोन, सासे सुबुङा 50,000नि बारा रां लोगोआव लाना बेरायनो मोना। बेबादि समा जागायजेननायावनो सुरिफुल इस्लाम मुंनि सुबुङा पुलिसजों हमजाबाय। साउथ सालमारा मानकासार जिल्लायाव बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्टखौ नेवसिनानै गोबां लाख लाख रां लाना बेरायनायाव लाख लाख रांखौ बोखांनो मोनगासिनो होनना मोनथिनाय जादों। गवालपारा जिल्लानि थागिबि सुरिफुल इस्लामआ मटर साइकेलजों लानानै फैदोंमोन 5,32,500 रां। बे रांखौ लानानै साउथ सालमारासिम फैदोंमोन। बे समावनो पुलिसनि सिग्रोमनायाव हमजाबाय। बे रांफोरनि रोखा फोरमान होनो हायैनि थाखायनो पुलिसआ जब्द खालामदों होनना मोनथिनाय जादों। थांनाय माखासे सान सिगां बिटिआरआव गं-10 कलेजफोरखौ सरकारि प्रभिन्सियेलाइज खालामबाय होननानै फोसावनाय बाथ्रानि सायाव बे बाथ्राया रोखा जादों दि बे गं-10 कलेजफोरखौ सरकारा प्रभिन्सियेलाइज खालामाखै आरो थांनाय आसाम एसेम्बलि रां बावजा जथुमायावबो जेबो बिल लाबोनाय जायाखै। बिटिसि कन्ट्रेक्टर एस'सिएशननि नेहाथारि बिक्रम दैमारिनि आरटिआइनि फिननाय महरै थार बाथ्राया सोराङाव फैनायखौ नुनो मोन्दों। सासे सर'नियाखौ रायजो राजाया बिदाय होबाय आरो गुबुन सासे सर'नियाखौ रायजो राजाया नाजावना लागोन। बे बाथ्राखौ बुंदों टिएमसि दोलोनि बिजाथि गौरी शंकर सर'निया। नबकुमार सर'नियाआ बर' अबर'नि राजनीति गेलेनानै 10 बोसोर एमपि जाबोबाय, नाथाय रायजो राजानो खोथा होनाय बायदि जेबो खामानि मावनो हायाखै। बेखायनो रायजो राजाया दुखु मोनबाय। नाथाय आं बर' अबर'नि राजनीति खालामा आरो रायजोनि खामानिखौ गोख्रोङै मावगोन। बे बाथ्राखौ बुंदों तृणमूल कंग्रेसनि बिजाथि गौरी शंकर सर'निया। थेंक इउ स' माच रायजोफोर जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। थेंक इउ स' माच।